सुखानजरा गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंदों। नोंगौ, क'क्राझार जिल्ला पर्बतझरा महकुमानि सिङाव थानाय सुखानझरा गामियाव खुंगा 120थि पर्बतझरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद, लोगोसे खुंगा 15थि ब्रह्म धोरोम फोसावदिं आफाद आरो खुंगा 9थि ब्रह्म धोरोम आइजो आफाद जथायै 20 आरो 21 डिसेम्बरनि साननैनि हाबाफारिजों खुंफुंनायखौ नुनो मोन्दों। दिनै नैथि साननि जोबथा गेवलां मेलखौ पर्बतझरा जिल्ला ब्रह्म धोरोमनि दिदोम आफादगिरि बिश्व कुमार ब्रह्म बिथाङा दिनैनि गेवलां मेलखौ सामलायो। लोगोसे मेलखौ बेखेवनानै होयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा। थांखिजानाय आलासि गवालपारा जिल्ला सनातन बर' ब्रह्म समाजनि आचार्य गौरि शंकर बसुमतारियाबो नुजाथियो। लोगोसे नुजाथिनो हाबावदों थिबखाय दख'रा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आन्दोलन ब्रह्म आरो पर्बतझरा जिल्ला बर' हारिमु आफादनि आफादगिरि गसाइ खुंगुर ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। मेल बेखेवगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों आबुङै मिथिना लानि। 120थि पर्बतझरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि मेल बेखेवगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि निरन्जन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फैजों आबुङै गेवलां मेल मिथिना लानि। बेखेवगिरि आलासि हिसाबै आंखौ बिथांमोनहा लेंहरनायखाय आं फैदों। मेल बेखेवखांबाय आरो बेवहाय बे मोनसे सुखानजरा एबा भालुकजरा होननानै बुङो, बे जायगायाव जे पर्बतझरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादा गावसोरनि बोसोरसालिया धोरोमारि माबाखौ जथुम्माखौ लादों, बेखौ आं जोबोद मोजां मोनदों। बेवहाय जोंनि बर' मानसिफ्रा एसेल' दङ, बारा गैया। गामि दरसे दङ, गुबुन हारिनि मानसिफोरनि गामिफोर दङ। नाथाय जोबोद समायना मिथिंगाजों बुंफबनाय बे गामिया, बे सुखानजरा होननाय गामिया काजिगावनि बिदिनो किल'मिटार 3 किल'मिटार सानजाहा फैयोब्ला बेयाव मोनफैयो। आरो नेसनेल हाइवेबो बिदिनो 3 किल'मिटारसोल'सै। दा बे समायना मोनसे मिथिंगाजों बुंफबनाय गामि सुखानजरा गामिया, बेवहाय पर्बतझरा जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ लादों। दा बेवहाय गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ फोसावलांनाय ब्रह्म धोरोमखौ बेहाय जाखिनि बर' मानसि दङ, बिथांमोना मोजाङैनो आजावनानै बे धोरोमखौ फालिनानै दङ। आरो गुरुदेबनि जेनाखि सान्थौ सानस्रि, बे गुरुदेबनि गालांनाय ब्रह्म धोरोम फालिनायानि अनगाबो देरसिन बाथ्राया जाहैबाय गुरुदेबनि जे समाज फोसाबलांनाय। गुरुदेबा बर' हारिखौ राजखान्थि, रांखान्थि, सोलोंथाइ खान्थि मोनफ्रोमबो बिथिङाव फसंलांनो थाखाय जे हाबा मावलांनाय आरो 1929 मायथाइयाव ब्रिटिश खुंथाइनि सेराव शिलंआव साइमन कमिसनाव जेनाखि मेम'रेन्डाम होनाय, हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय, बे मेम'रेन्डाम होनायासो गिदिर बाथ्रा, धोरोमा गिदिर बाथ्रा नङा। गथिखे गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जेनाखि बर' समाजखौ फोसाबनो थाखाय, बर' समाजखौ फोथांनो थाखाय, बै समनि बर' समाजनि जेनाखि थासारि, जेनाखि हालोद अलखद दंमोन, जाय समाव गुरुदेबा मोनसे गोदान आदब, गोदान सानखांथिजों बर' हारिखौ फोसाबनो थाखाय जे हाबा मावलांदोंमोन, समाज फोसाबदोंमोन, जे जांख्रिथाय लाबोदोंमोन समाजखौ फसंलांनो थाखाय, बिथांनि बे जांख्रिथाय, बिथांनि हाबा मावलांनाया जों दानि गोदान मुगानि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय सोलोंनो गोनां। बिथाङा मोनसे निसा मुक्त समाज दानांगौ होननानै बिथाङा जोबोरैनो नाजालांदोंमोन आरो बिथाङा हालांदोंमोन। हारियाव सोलोंथाइया जेब्लायबो गोजौ थाखोनि सोलोंथाइनि बेबस्थाया हारियाव गोख्रों आरो मोजां जानांगौ, बेखौ बिथाङा खालामलांदों। बै समावनो राजखान्थिनि जेनाखि बेबस्था, राजखान्थि बेबस्थाया बर' हारिनाव एसेबो गैयामोन। बर' हारिनि भटारफोरखौ गादबनानै गुबुन गोजौ थाखोनि हारिनि मानसिफ्रा बर' भटारफोरजोंनो गाव गावसोरसो जनप्रतिनिधि जानानै बर'फोरखौ गादबनानै जादोंमोन। बिनि हेंथायै गुरुदेबा गावनि मेम'रेन्डामाव लिरदोंमोन आरो बर'फोरनि भटारजों बर'निनो जनप्रतिनिधि जानानै बर' हारिखौ दैदेननो हानाय बेबस्थाया जानांगौ होननानै बिथाङा मेम'रेन्डामाव लिरदोंमोन। बेबायदिनो गोबां बिथिङाव समाज आरो रांखान्थि हालोदखौ फोसाबनो थाखाय गुरुदेबा जाय हाबा मावलांदोंमोन आरो जेनाखि समाजाव खोमसि फोथायनाय, अन्धबिस्वास, कुसंस्कारनि हेंथायैबो गुरुदेबा जाय हाबाफोरखौ मावलांदोंमोन, बियो जोंनि दानि गोदान जोलैफोरनि थाखाय सोलोंनो गोनां आरो सोलोंनानै बे लामाजों थाबायनो थाखाय दरखार दं होननानै आं सानो।